दसे लाइटनि गेजेरजों रायलाय अबा थुक्राझार आरोना सबा थुक्राझार सबा दखान इयो दखान आं दसे बेरायनानै देखायनि मा मा फानदों जिरायदो नों गेलेबाय आरोना नै ओमफ्राय थुक्राझार सबा बेनो आरोना बेनारा नायदो ओरैबायदि बेनार ओमफ्राय दा लोगोसे सिङाव आं दखानजों थाङो ओइ थांग्रो दे आं दखानाव एसे लाइट होदों दखानाव देखायनि आं दा बेबायदिनो नायलांनो हागोन ओमफ्राय ओरैहायनो दख'ना फानग्रा बिजिल' आरो बेबायदि ओमफ्राय दा लोगोसे आंना इउटुबार ना ओमफ्राय दा बेबायदिनो आरोना नै बेवहाय एकदमबारे फानग्रा गोजा आरोना नै माबा माबि फानग्रा ओमफ्राय लोगोसे दखानफ्रा एकदम फुरा बिहिर आरोना लाइटनि गेजेरजों फै खोमसिथार आरोना बोरैबाला मोजां नुनो नागिरा ओमफ्राय दा दखानफ्रा एकदम हेभिल' जादों नै ओरैजाय दखानफ्रा नाय ओरैजाय नायदो नै जा भिर आरोना नै दखानफ्रा बाब बाब नो नायदो नै बेवहाय ओरैबायदि फानग्राया नै फानग्रा बैनो ओमफ्राय दा लोगोसे बिराद बिहिर हाबाब ओरैबायदि बिहिर नै मा जानो गोसो मोनजायो आरोना बैग्रिफ्राबो नै मा जानो गोसो मोनजाजोबदों आरोना बेबायदि मा लादों लानायालाय मा ए आंगुर लादों औ बेबायदि नायदो नै दखाना फुरा बिहिरखा दखाना फुरा बिहिर जादों एकदमबारे ओरैबादि बिहिर आरोना दखानानो दखान मोनफ्रोमबो बरथिकजोब्रा दखान मोनफ्रोमबो ओमफ्राय नै ओरै आदा बाथाया माबा जादों नै आलु सप जादों दा नै गोथावखा आलु सपा ओमफ्राय थाफैदों नामा आदा आस्सा दिनै फैबाय जाहैबाय ने औ औ ओमफ्राय दखानफ्रा ओरैबायदि बिहिरल'खा नै दिनै एकदमबारे फिलाप आरोना नै नायनो हागोन लोगोफोर ना नै बेबायदि दखान मोनफ्रोमबो खालि गैया आरोना ओमफ्राय नैबे सेन्देल दखान आरोना सेन्देल नैबियो सेन्देल फानदों ओमफ्राय नानि लादों नामा सेन्देल आस्सा सेन्देल लादों ओमफ्राय बबेनिफ्राय लाबोयोरा आदा सेन्देला भुटाननि खोथा ने आस्सा मोजां बेबायदि बिजनेस गेलेनो हानायानो ओमफ्राय दा लोगोसे दखान मोनफ्रोमावबो बेबायदि माबाखौहाय नुनो मोनगोन आरोना बिहिरल' फानो फैदो दे नायदो दे दसेखिनि नायदो रायजोफोर ना
लाइफनि गेजेरजोंहाय नायदो नै दखान मोनफ्रोमबो बिहिर ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय होबाय आरोना गासैयावबो बिहिरजोब नै नायनानै लादो ओरैजायबो नै नायदो नै ओरैथ' एकदम सानथ्र' हायो आरोना नै लामानो गैया नै ओरैहाय नै लामानो गैया नै दखाना नायदो नै लामानो गैया थांनो थाखाय लामानो गैया आरोना नै ओरै ओरैबायदि बिहिर जायोना नै लामानो गैया आरो दखान मोनफ्रोमावबो ओमफ्राय दा बेबायदिनो एकदम फुरा बिहिर आरोना नै ओरैबो एकदम बिहिरल'खा ओमफ्राय दा लोगोसे ओरैजाय नायनि बैयाव थांनायनि माबायदि जादों दखान मोनफ्रोमबो दखान मोनफ्रोमबो फुरा दै एकदमबारे दखान मोनफ्रोमबो बिहिर ओमफ्राय नै सारा नै दासो लोगो मोनलायबाय नै सारखौ ओमफ्राय दा गिर्जाफोरनि थाखायहाय आं स्टिराव माबायदों आस्सा सोरनो होब्ला मोजां जागोन औ औ बिदिनो मन्दलियारिफोरनि स्टिक दे आं दे एसे दखानाव नायलाबायनो नंदों औ आङो दे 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 ओमफ्राय दा बेबायदिनो आङो लाइभनि गेजेरजों दिन्थिलांगोन लोगोफोर नै आदैयाबो थाफैदों नामा आदै थाबायलै दासो फैदों ए दासो फैदों आस्सा नैथ' आदा नै फ्लाइटजों फ्लाइटजों आस्सा दे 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 दा बेबायदिनो ओरैजाय नै बिराद मोजां मोजां जायगाफोरखौ बानायना दोनदों बेयाव नायलांनो हागोन ओमफ्राय दा बेवहाय बिराद मोजां मोनसे डेक'रेसन आरोना नाय बेबायदि आरोना औ ओरै खेबलागासिनो दं हनै सोरबा सोरबा नै माथो औ दे औ नै बेयाव गिर्जा सभा आं थांथ'ला सान्दुं थिं थिं फैद लोगोफोर फैद फैद साबसक्राइब खालामना गालां लोगोफोर दे लाइट खनसे थुनानै गालां
मा जाखो माथो मोनो औ गिदिंगासिनो सान्दुं गोसा जाबाय अब्ला आङो लाइफखौ दोनथ'नाय जासिगोन दै लोगोफोर बाय बाय बेखिनियावनो